ना दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा माने 52 बोसोरसालिया जथुम्माजों लोब्बा लाखिनानै जे बेवहाय गुन गोनां सोलोंथाइनि सायाव सावरायनाय माने हाबाफारि लादों बे खोब मोजां जादों आरो बेयाव माखासे एकदम रोंगौथि गोनां आलासिफोरखौ हांख्रायना लाबोनानै बिथांमोननि जिथु नलेज बेजों जोंनि फरायसाफोरखौ मोगा मोगि जाहोनाय इन्टारेक्सन खालामहोनाय बे खोब मोजां आरो बेजों जोंनि लाइमोनफ्रा माने जाखांबोनाय फरायसाफ्रा सोलोंथाइनि बिथिङाव गोबां आइडिया मोनगोन आरो बे जेब्ला जोंनि फरायसाफ्रा बेफ्राव सोलोंथाइनि बिथिङाव गोसो होगोन अब्लानो फरायसायाबो गुन गोनां फरायसा जागोन आरो जोंनि सोलोंथाइयाबो फरायसाया गुन गोनांबानो जोंनि सोलोंथाइयाबो गुन गोनां जागोन सोलोंथाइयाथ' जोंनि इच्छानि सायावसो गासिबो दं स्कुल दं फोरोंगिरि दं सब दंजोबो नाथाय जोंनो मोनसे आबहावा नांगौ जि आबहावायाव जोंनि बिमा बिफायाबो फिसाखौ लेखा गोरों खालामनायनि बाथ्रा जेब्लाबो सानो आरो फरायसाफ्राबो फरायनानै माबा मोनसे जानायनि सिमां नुयो बे मोनसे आबहावाखौ जोङो लाबोदों आं बेखायनो होनदों बे ड्रप आउट जानायनि गुबै जाहोना जाहैबाय जों न'खर बिमा बिफा जानानै गावनि फिसाया फरायसालियाव थांनाय थाङै मा फरायदों बेखौ जुदि उदिस लायाबा उन्दै समाव सासे उन्दै गथ'आ आरो माखौ सानस्लाबनो हानो ओंखायनो आं दिनै बे बाथ्राखौनो बुंदों फरायसानि सायावल' नङा बिमा बिफायानो नाम्बार 1 साफ्रोमबो बिमा बिफाया गावनि फिसाखौ गोरों जाजानो लुबैनाय बे मोनसे गोसोआ बयहाबो थानांगोन आरो बिनि थाखाय फरायसाफोरखौ माने फरायनायनि बेलायाव नोजोर होफानांगोन अब्लासो जोंनिफ्राय ड्रप आउटबो जानाय नङा आरो गासिबो आनजादखौनो उथ्रिनो हायै फरायसाबो जोंनि गेजेराव थानाय नङा ओंखायनो साफ्रोम बिमा बिफाहानो मोनसे गावनि फिसाखौ लानानै गिदिर सिमां थानांगौ आरो बे सिमांखौ मोगथाङाव जाफुंनो गावनि फिसाखौ लेखा फोरोंनायनि बेलायाव नांस्थाबबाय थानाय बे गोसोआ साफ्रोमनावबो गावनावनो माने जोनोम मोननांगौ बेजों लोगोसे गफुर हालामनि आरो सनितपुरनि बर'नि अनगायै बिसोर होबथाबाय थादों जोंनि बिटिआरखौ नाङा होनना बुंदों बिनि बेलायाव सार मा बुङो ना बेफोर बिदिनो जाबाय थायो दा मोनग्राफ्रा सिरि थाब्लानो जाबाय माने मोनग्राया बेफोरखौ लानानै खर' सानो नाङा गतिके जायहा माबा मोनसे दं बिसोरो बुंबाय थागोन ओंखायनो फारनैथिंबो जाहाथे जालायलाया दा जोंनि गोरोबथाया बेनोमोन जे दानि जिथु बड'लेण्ड बे बड'लेण्डनि सिमाखौ आरोबाव बर' थानाय ओनसोलफोरखौ बेवहाय सोफादेरनाय बे हिसाबै माखासे कन्डिसन होदोंमोन जे माबायदि गामिफ्रा बड'लेण्डआव हाबफानो हायो दा बेखौ सरकार आरो बर' फरायसा आफादनि जि माने दा बेखौ सरकार आरो बर' फरायसा आफादनि जि माने सोद्रोमाफोर दं आरो गुबुन माने हारिनिबो जि सोद्रोमाफोर दं बेफोरजों जयै नायफामनानै जिखिनि गामिया बड'लेण्डआव बे गोरोबथायाव होनाय कन्डिसन बायदियै हाबनो हायो बेखौ दा फार्स्ट स्टेप हिसाबै बेखिनि गामिखौ फाइनाल खालामबाय बियो खुनु दुलाराय बर' फरायसा आफादनिल' नङा बे सरकारनिबो बेवहाय एग्रि जानाय गतिके जोंहा दा ओंखायनो बेवहाय जेबो बुंनांगौ गैया आरो बुंनोबो नाङा रावखौबो गतिके जि हाबबाय फोसावबाय बे जाबाय आरो गुबुन माखासेखौ नायफामगासिनो दङ आरो लासैनो माने खुब खम समनि गेजेराव हयथ' माखासे गामिया आरोबाव रोखा जागोन साराव लास्ट सोंथि जों नुनो मोनदों दायो सार जेरै तामुलपुर जिल्लाया जिल्ला जाना थांबाय दा बेजों लोगोसे बर'फ्रा बिदिनो गुलाय गुजाय जादों दा जोंनि बे बिटिआरआव जिखिनि मोननै जिल्ला हाबनो गोनां होफ्लानायसो नामा होननानै बिथांमोना गोबां कनफिउस जादों बिनि उनाव सार मा बुंनो सानो नङा आं ओंखायनो बुंदों सब बाथ्राखौनो लानानै जों जुदि माने जेब्लाबो माने मा होनो कनफिउसन जाबाय थायोब्ला जोंनि समाधाना माब्ला फैनो गतिके दा जिथु समष्टि दाफामनाय बे समष्टि दाफामनाय बेलायाव मोनसे जिल्लानि माने एरियाया गुबुन मोनसे जिल्लायाव हाबदेरनो हाया बेखायनो समष्टि दाफामनायाव जाहाथे उसुबिदा जाया बिनि थाखाय माने तामुलपुर जिल्ला बा गुबुन गुबुन जिल्लाफोरखौ दा फिन दोनथ'नाय जादों आरो बेखौ बाक्साजोंनो लाफादों आरो बबेबा एलेकाखौ बबेजोंबा हरथ'नाय जादों बे समष्टिफोरखौ पपुलेसनजों एडजास्ट खालामनो थाखाय बिनि उनाव जिथु दा मा होनो उदालगुरि जिल्लाजों नांजाबनानै सानजाथिंजा जि गोदान गामि फोसावदों गतिके बे गामिनि बेलायाव देनां सुबुं सानखो बेसेबां एलेका फैयो बेखौ सोनारनानै गोदान जिल्लाया माने दा जाहैगोन खिन्थु दा जिखिनि माने जाबाय दा बियो गामि हिसाबै माने मा होनो बड'लेण्डआव हाबसिगोन दा बे सिद्धान्तआव फैबाय नाथाय जिल्ला हिसाबै माने इयुनाव माने माबायदि दाफामफिननाय जायो बियो आं सानो जे माने मा होनो नैबे
बिसायख'थिनि जि समस्ति दाफामफिननाय बिनि उनाव बड'लेण्डआ एडजास्ट खालामनानै माने बानायनानै लाहैनो हागोन जिल्लाया बिसिबां जिल्ला जाथावो गासै बे बड'लेण्ड एलेखाया दिनै नोंथांमोना बेयाव 52थि आबसु बड' हारिनि कनफारेन्स फालिदों बेयाव नोंथाङा फार्स्टलि गिबि हामलायनायखौ मा जासिनो सानदों बेयावहाय जोङो दुलाराय बर' फरायसा 52थि बोसोरसालिया जथुम्मा खुंनायखौ जों मोजाङै आफा इसोर बोराइ बाथौनिसिम बोर बान्था सारस्रिदों आरो मोजाङै दावगालांनो जौगालांनो हानायनि गोहो बोर मोनथों होननानै बेखौनो जों बुंनो सानस्रिदों आरो आसा फारिदों बेजों लोगोसे दा नोंथांमोना बेवहाय बर' हारिनि बेयाव बाथौ सिबिनायखौ खुलुमदों बिनि बेलायाव नोंथाङा मा बुंनो सानो बेवहाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि जिहेथु गेवलां मेल बा बोसोरारि जथुम्मायाव जोङो बे जोंनि बर' न'खरनि बर' धोरोमखौ जों बाथौ धोरोमखौ जों फोसावनो बुहुमाव गेवलांसार होनो जों नाजादों आरो फुवारनो नाजादों जों बेखौ सानदों बेजों लोगोसे नोंथांमोना बेयाव खैदिननि हाबाफारि लानाय जादों बेवहाय जोङो सानब्रैमोन सानसेया फार्स्ट थांबाय दा दिनै सेकेन्ड आरो साननै दंबावो बेखौ जों बेजों लोगोसे नोंथांमोना दा बे बाथौ फोरबो फालिनायखौ दिनै बेजों लोगोसे बेजों आरो मा हाबाफारि लादेरनाय जागोन बेवहाय जोङो समाजनि मोजां समाजाव दावगालांनो हानाय गोहो बोलो आरो बायदिसिना जोंनि बर' माहारिनि जेंना जेंथाखौ जों सुस्रांनानै फुवारनो गावनि धोरोमखौ फोसावनो जों बेबायदि माखासे हाबाफारि लादों आरो बेखौनो जोङो बुहुमाव दिन्थिलांनो होननानै नाजागासिनो दङ बेनो आरो बेजों लोगोसे नोंथांमोना बेवहाय खैजनसो मानसि सुबुंफोर ज' जानानै बेयाव बे हाबाफारिखौ लाबाय थादों बेयाव जोंहा गोबां गामिखौ लानानै जोङो माबादों बेयाव जों अनजिमा गैया जोंहा बांसिन दोङो गामिखौ बे जोङो अनजिमा बायदि लिंहराखै जेसेबां हायो एसेनो फैनांगौ आरो जों बेखौनो जों दिनै आर'जखौ लाबाय थादों आरो गाबोनबो लाबाय थागोन दा मोनाबिलियाव लानाय जागोन बेखौ जों फोरमाय जाबाय नोंथांनाव लास्ट सोंथि नोंथांमोना बबे आनसलिक बा बबे गामिनि नोंथांमोना जोङो रौता आनसलिकनिनो जों दौरि आङो नैथि दौरि जोंहा गाहाय दौरिया एसे बेमार जादों आरो लोगोआबो सासे जाबावदों बेखायनो दा आं नैथि दौरिबाबो आं दा बेयावनो मेन आंनि जोङो बेवहाय बे जोंनि बे बर' न'खराव दिनैनि बे जिथु दुलाराय बर' फरायसा आफादनि जिथु बर' न'खर लुदों बेवहाय जों गोथार बाथौ थानसालि बानायदों बेवहाय सोरबाफोर जुदि हाबा जानो लुबैदोंब्ला जों बेयाव हाबा दाननो होनो थाखाय जों थियारि आरो बयखौबो जों खावलायगासिनो दङ दिनै बेबायदि सोरबा न'खराव हाबा होनो हायि अनसुंथाइ गैयि बेफोरखौ जोङो दिनै बेयाव बे समाजनि गेजेरजों जोङो दिनै हाबाखौ दानना हरनो आरो बिसोरनि अननाय आरो सिबिनायखौ जों 39 बोसोरनिफ्रायनो देहायारि जोथोननि बिथिङाव बुहुमनि बयजोंबो फोथायजानाय लोगोसे साबसिन आरो रावजोंबो रुजुजायै गोरोन्थि गैयै फिथाइनि रादाय होग्रा एप'ल' डायग्नोस्टिक्सआ नोंथांमोननि साखाथियाव सौफैबाय बे एप'ल' डायग्नोस्टिक सेन्टाराव थैजों सोमोन्दो थानाय गासिबो बेराम कभिड-19 बेराम खि हासुदै आरो गुबुन गुबुन बेरामनि आनजाद खालामनाय जायो नोंथांमोनहाबो आनजाद खालामजाफैनो हागोन थङा जाबाय क'क्राझार टाउननि मालदां बाजारनि साखाथियाव थानाय रिलायन्स पेट्रल पाम्पनि उल्थाथिं रोखायै मिथिनो थाखाय नोंथांमोनहा 6001517103 नाम्बाराव सुलु लानो हागोन एप'ल' डायग्नोस्टिक सेन्टार क'क्राझार